हाय गाइस, हाय लोगोफोर, दा आं नोंथांमोननो भिडिअ लाना फैदों। दा बे जाहैबाय इंखंनि बार्थडे बा इंखं अफिसाव दा आं दंफैयो। दा नोंथांमोन आं बेखौनो लाना फैगोन नोंथांमोना दसेनि थाखाय। बे इंखं बार्थडेआ कय बोसोर जाखो नोंथांमोन लाना फैगोन। बे जाहैबाय इंखंनि अफिस बा इंखं बार्थडे। दा बे आं नोंथांनो बे ब्लगखौ दिन्नो सानदों बा बिनि प्रग्रामखौ आं नोंसोरनो फारि फारि खिथालांबाय थागोन, नोंथांमोना नायनो हागोन। दा आं बे इंखंनि अफिसावनो आं दंफैयो। दा आङो खिथालांबाय थागोन। बे जाहैबाय इंखंनि अफिस सानसेयारि इंखं आरो बेजों लोगोसे बड'लेण्ड इंखं टेलिभिसन दंदेरो। नोंथांमोन सिगां आं बेखौ लाना फैगोन, नोंथांमोना नायलांबाय थाबाय नुनो मोनगोन। इंखं टेलिभिसन, इंखंआ जाहैबाय 19 बोसोर जाबाय अफिस। इंखं अफिस दा आङो दंफैयो। दा नोंथांमोननो आङो खिथालांबाय थागोन। गोजौआवसो जादों प्रग्रामा, दुइथाला गोजौआवसो। दा नोंथांमोननो आं खिथालांबाय थागोन, नायलांबाय थानो। मेंलायोलै माथो, मेंलायथारो। इंखं टेलिभिसन अफिस बे दा नैबेहाय दा जागोन, जाहांबाय, गासिबो फैजोब्बाय, नै दंफैजोबो। दा बेहाय जागोन प्रग्रामा, दा रेडि जाजोब्बाय। दासो फैहांदों मानसिफ्रा। सानसेयारि बड'लेण्ड इंखं जोंनि गाहाय समनि गेजेराव गिबिसिन सानसेयारि खौरां बिलाइ महरै जोनोम मोननाय सानसेयारि बड'लेण्ड इंखंआ 20 बोसोराव आगान सुरबाय। दिनैनि बे 20 बोसोरनि बोसोरारि फालिनाय बेनि आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। हांख्राय जाथानखौबो दिनै नैबे